हेल' लोगोफोर आंहा दा स्ट्रबेरी जाना फैदो र' नै गोजा गोजा माबायदि दै सारो न'खाय पाइप नालाय गोमोनानो गैला दानसो खादो ओमफ्राय ओइयाव थाइसे मोनदो र' नै কিং माबायदि खालामो नायनोला र' এইবিলাক দেখুৱাই দিয়া नै दा पेकिं खालामगासिनो दा बेखौ फानबाय किल' किमान না किल' এইটো কিলো নহয় কেনেকৈ এইটো কিলো 250 টকা এক পেকেট 300 গ্রাম আছে 300 গ্রাম পাইকারি 150 কে যায় এইটোৰ পেকেটটো কিমান 150 300 গ্রাম আছে এইটো তহঁতৰে মানুহ হয় কৰ এইটো বড়ো মানুহ কৰ হয় गन्थि करलि बाक्सानि ओमफ्राय जोंहा दा मोननैसो जालांसिगोन आरो जोंहा दा मोननैसो जालांनोसै गाबोननो मोनबावगोन दा मोननाय गैला जे गाबोननो मोनगोन ओमफ्राय बेनि मालिकआ बर' आरो बाक्सानि गरेस्वरनिनो ओमफ्राय जों दा फ्रियावनो मोनगोन नालाय जालांसै मोननैसो फ्रियावनो मोनजाबा खोथाखौबो जायो आङो मालिकआ बाक्सानिबाबो बेवहायनो थायो आरो 10 बोसोर जाबायनो बेवहाय थानानै बेबायदि आबाद मावनाया दा तरमुज आबाद मावनो नागिरगासिनो दङ स्ट्रबेरिनि बेगराव बेदे नै सा सा बिगुर सा सायाव थायो जाय एसे स्ट्रबेरिनि बेगरनो नै सा सायाव थानाया यामि सामि गैयालै मोनजाबानो जायो